ब्रैथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बेखौ फैगौ 28 डिसेम्बर खालार खालिनिफ्राय बरमा हायार सेकेन्डारि फोथाराव खालामनो थांगासिनो दङ। दा बे हाबाफारिनि थाखाय जोंनि जितु रिसेपसन कमिटिनि जिखिनि प्रिपारेसन जानो गोनां दङ बियो फ्राय जालांजोब्बाय। जोंहा एवार्ड सेरेमनिनि थाखाय जितु जोंनि ट्रफिनिफ्राय लानानै सार्टिफिकेट मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो आबुङै मावफुंबाय। जितु जोंनि फिल्म मेगाजिन बेबो गाबोन ओंखारनो थांबाय दङ। दा जायखिजाया जों आसा खालामदों बे हाबाफारिया थारैनो गाजा गोमजा जालांगोन। जोंनि साफ्रोमबो महरगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। लोगोसेनो जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायहरदों जे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। बे एवार्ड सेरेमनिजों लोगोसेनो जोंनि महरगिरिफोरनि एक्टर एक्ट्रिसफोरनि जि मोसानाय आरो मेथाइ रोजाबगिरिफोरनि मेथाइ रोजाबनाय बे हाबाफारिखौ जोङो बे एवार्ड सेरेमनिजों लोगोसेनो लाफादों। दा बेखायनो बे हाबाफारिया थारैनो मोनसे गाब गोनां हाबाफारि जागोन। बिनि अनगायैबो जोंहा देग्लाय जोङो मोनसे हाबाफारि लादेरबावदों। बे जाबाय शर्ट फिल्मनि कम्पिटिसन बादायलायनाय। बेवहाय जोङो मोनसे बान्था होनो नागिरदों बेस्ट शर्ट मुभि हिसाबै बेवहाय 50,000 जोङो बान्था बावनाय जागोन देरहागिरिनो। बेजों लोगोसेनो जितु सिंगिं कम्पिटिसन बे सिंगिं कम्पिटिसनाबो जागोन। बे सिंगिं कम्पिटिसनखौ जोङो 27 डिसेम्बर खालि खालामनाय जागोन। बेवहायबो जोङो साथामनो बान्था होनो नागिरदों। फार्स्ट रानार्स आप, सेकेन्ड रानार्स आप, बेनि उनावहाय चेम्पियन। सिगांनि समफ्रावबो बे मोनफ्रोमबो जोङो बड' फिल्म एवार्ड सेरेमनियावहाय बे सिंगिं कम्पिटिसनखौ लाफानाय जादोंमोन। आरो बे सिंगिं कम्पिटिसननि गेजेरजोंनो देरहासार जानानै दिनै मोनसोम बर', फुकन बर', बेबायदिनो कपिल स्वर्गियारि, गुलशन गयारि बिथांमोना दिनै साफा साफा जोंनि बर'फोरनि गेजेराव दावगाफुनाय आरो इस्टाब्लिश साफा साफा महरगिरि जानो हाबाय। थारैनो बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि थांखिया बेनोखा जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो थुलुंगा होनाय आरो बेबायदिनो फिल्म दिहुनगिरि बिथांमोनखौबो जोङो थुलुंगा होनानै जाहाथे उननि समावहाय साबसिननिफ्राय हामसिन सावथुन दिहुननो हायो। खोब गोजोननाय मोनदों। देग्लाय जोङो 2019 मायथाइनि जाफोर सावथुनफोर दङ बे सावथुनफोरखौ लानानै जोङो बे एवार्ड सेरेमनिखौ होनो नागिरदों। बे सावथुनफोरखौ नायनानै जों खोब गोग्गानाय मोनदों। थारैनो जोंनि बर' सावथुनफ्राबो बहुद डेभेलप जाबाय आरो इयुनावहाय डेभेलप जाबावगोनखौ जों आसा खालामदों। दा बिनि थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ दिनैनि आरो सिगांनि सरकारफोरखौबो जोङो बुंबोबाय थाखानाय जादों जे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जोङो गोजौ फारसे लांनो हायोब्लासो जोंनि बर' हारिमुखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन। आरो ओंखायनो जोङो बे फिल्मखौ डेभेलप खालामनो गोनांब्ला जोंनो माखासे जिखिनि गोनांथि जानाय बे गोनांथिफोरखौ सरकारनिफ्राय हेफाजाब होनानै सुफुंनो नांगौ होननानै जोङो खावलायबोबाय थानाय जादों। बेबायदियैनो देग्लाय जोंनो बिटिआर सरकारा गंबा सिनेमा हल खालामनो थांबाय दङ। बिनि थाखायबो जोङो बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरगोन। बेनिफ्राय देग्लायनि जि ब्रैथि जितु माने बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बे सेरेमनिखौ खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा जोंनो गासैबो गोनांथि जानाय हेफाजाबखौ जोंनो होनाय जादों। दा बिनि थाखायबो जोङो बिटिआरनि मानगोनां CM बिथां सार प्रमद बर' बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आसा खालामदों जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जोङो मोनसे मेसेज होनो हागोन बा जों बेसेबां डेभेलप जाखो थारैनो जों बेखौ दिन्थिफुंनो हागोन। जों बेखिनिखौनो आसा खालामनानै बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोंनि प्रिलिमिनारि जिखिनि प्रिपारेसन बेखौ जोङो फोजोबनानै लानाय जाबाय।